दानि मोसालांनायनि थाखाय बयनिबो जानानै गोजोननाय बावहरनायजों लोगोसे साबायखर बावबाय। दा जों दिनैनि बे गेवलां मेलखौ जोङो जागायनो सानबाय। फोसावलांगिरि अराय फोजोनां बिफागुरुनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिबाय। दिनैनि बे जथुमाव नुजाफैनो हानाय जोंनि रुपामणि बाथौ मिरु आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरि, नेहाथारि, फरायसालि आफादनि आफादगिरि, ब्राह्मण आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो भाषावदिं नेहाथारि, लोगोसे जोंनि